खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बाक्सानि रुपहि हासरा गामियाव 24थि बिएलटि मुंख्लं सान फालिदों सानसेयावनो सा 11 बिएलटिफोरा सुथुरनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन बेनिखायनो बिएलटि मुंख्लं सानखौ फालिनाय जादों होननानै फोरमायथिदों जेराव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीजों लोगोसे बारग' मन्त्रि प्रमिलारानि ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरिफ्रानो बेयाव बाहागो लादों मुंख्लंफोरखौ बावनानै थाङाखै जायनि थाखाय 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा सानाव क'क्राझारनि देबरगावआव थानाय बड'लेण्ड मार्टियार्स सिमेट्रियाव बिथांमोनखौ बिबारजों मान बावनाय जायो होननानै बुंथियो हाग्रामा महिलारीया लोगोसे बुंथिबावोदि 1987 मायथाइनिफ्राय लानानै 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा जानाय समसिम जेसेबां मुंख्लं जादों बिथांमोननि मुङा रोखा रोखायै दं अरायबो थागोन आरो जारिमिन जानानै थागोन होननानैबो बुंथियो लोगोसे बिटिसि गोरोबथा जानायनि उनाव मुंख्लं नखरनो जेसेबां मान सन्मान होनांगौ आरो जेसेबां मदद होनांगौ बेसेबांखौ हायाखैब्लाबो एसेखौ होनो हादों मुंख्लं जानाय नखरनो 2 लाख राङै होनो हादों आरो जायफोरनि नखराव रोंगौथि दङ बिथांमोननो 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनाय जादों गासैनोबो होनो हायाखैब्लाबो गोबांनो होदों होननानैबो बुंथियो लोगोसेनो मुंख्लं नखरनो 5 लाख रां होनाया 200नि गोबां नखरनो होनायखौ जागायबायमोन नाथाय गोदान सरकार फैनायनि उनाव बे सरकारा रांखौ लाबोनानै मुंख्लं नखरनो रांखौ दासिमबो होआखै होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारीया बिथाङा फोरमायथियो दि सर्बानन्द सनवाला आसामनि गिबि मन्त्रि थानाय समाव आसाम आन्दोलनाव मुंख्लं जानाय नखरनो 5 लाख रां होनो थाखाय बिथांखि लाबोदोंमोन बे समाव बिपिएफ सरकारा सर्बानन्द सनवालजों सावरायनानै बड'लेण्ड आन्दोलन बा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय नखरफोरनोबो 5 लाख राङै होनो थाखाय सावरायनानै लानानै फैदोंमोन 1987 मायथाइनिफ्राय 2003 मायथाइसिम जेसेबां बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जादों बिथांमोननो 5 लाख राङै होनो थाखाय सावरायदोंमोन होननानै फोरमायथियो मैयानि सानाव फरायसुला फरायसुलिफोरनो बान्था राननाय हाबाफारि बानजायदों आसाम सरकारा मेट्रिक आनजादाव 75 जौखोन्दो बा बेनि गोबां मोननाय फरायसुला फरायसुलिफोरनो आनन्दराम बर'आ बान्था राननानै होदों जेराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे डक्टर रनज पेगु अतुल बरा चन्द्रमोहन पाटवारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रानो बाहागो लादों 12 साननि गेजेरावनो 26,969 फरायसाफोरनो राननानै होनाय जागोन आरो थोंजोङै बिथांमोननि बेंक एकाउन्टआव 12,500 रां सोनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो आनन्दराम बर'आ बान्था राननाय हाबाफारि जागायजेननायनिफ्राय रायजोआव दासिम 4,40,583 फरायसाफोरनो बे बान्थाखौ होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो बे बान्थाखौ होनायनि अनगायैबो हायार सेकेन्डारियाव 1st डिभिजन उथ्रिसार जानो हानाय फरायसुलिफोर आरो 75 जौखोन्दो बा बेनि गोबां मोननाय फरायसाफोरनो स्कुटिखौ राननानै होनाय जादों बे बोसोराव 48,673 फरायसाफोरनो स्कुटिखौ राननानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों लोगोसेनो थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनोबो साइकेल राननानै होनाय जादों आरो बे बोसोरावनो 3,23,644 थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल राननानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों जायफोर फरायसाफोरा स्कुटि मोनदों बिथांमोनहा जाहाथे लाइसेन्सखौ बानायनानै लायो बेनि उनावसो जाहाथे स्कुटिखौ सालायो बेनि थाखाय खावलायदों बेसेन नाङालासे हेलमेटखौ होनाय जाखादों होननानैबो फोरमायथिदों आरो स्कुटि होनायनि मुङाव बा थांलाय फैलाय खरसा जानाय आरो हेलमेट होनायनि मुङाव सोरबाफोर थाइसे थाइनै रां लायोब्लाबो बेखौ फेसबुक पेजआव पस्ट खालामनानै लिरहरनो हागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा फरायसुला फरायसुलिफोरनो बान्था होनायनि अनगायैबो दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरनोबो अनसुंथाइ होनो थाखाय खोथा होदों आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा 6,84,467 नखरनो 353 कौटि होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो माइक्र' फाइनान्सनिफ्राय लन लानाय आइजोफोरनोबो 50,000 रांसिमखौ सुख'नानै होनो थाखाय एनअसि होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाब्रबथाय जानायखौ खम खालामनो थाखाय हान्था मेला बिफानजों लोगोसे आसाम सरकारा गोबां नाजादोंब्लाबो जाब्रबथाय जानायखौ होबथानो हायाखै जोबोद गोख्रैथिजों आल्ट्रा बास सालायनायनि जाहोनाव फिन सासे फरायसुलिया जिउ खोमानो गोनां जादों सानजौफु 12 रिंगासो समाव बन्धन बेंकनि किस्ति हैनो थांबाय थानाय समावनो सासे फरायसुलिया जिउ खोमानो गोनां जादों बङाइगावनि 27 नं राजा लामायाव जानो मोनदों मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय वाहिदा खातुन मुंनि फरायसुलिखौ आल्ट्रा बासआ गाज्रियै सौख्रेमलांदों जायजों जिउ खोमानो गोनां जादों 17 बोसोर बैसोनि वाहिदा खातुना बिथाङा बारेक आलीनि फिसाजोमोन आरो जोबोद गोख्रैथिजों बासखौ सालायनायनि थाखायनो बे जाब्रबथाया जानो मोनदों
बिस्वजित दैमारिया राजखान्थि मुलाम्फानि थाखाय NDFBनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै हाबखावनानै NDFBनि जेंनानि सायाव खामानि मावदों। बिस्वजित दैमारिया NDFBनि सोद्रोमा नङा, बेनिखायनो NDFBनि जेंनानि सायाव खामानि मावनोबो जेबो मोन्थाय गैया। बे बाथ्राखौ बुंदों TLCCनि मासिगिरि आरो धोनसिरि ब्लक UPPLनि आफादगिरि लोगोसे गोदानै जोनोम जानाय NDFB वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि रुजुग्रा मुसाहारिया। जायनाखि बिस्वजित दैमारिया NDFB नङा, बेनि थाखाय NDFBनि जेंनानि सायाव खामानि मावनोबो मोन्थाय गैया, अब्ला प्रमद बर' उरखावगोरा ब्रह्म बिथांमोनहाबो NDFBनि खामानि मावनो जेबो मोन्थाय गैया नामा बेखौ लानानै सोंथि खालामदों इउनाइटेड फराम अफ NDFBनिफ्राय। आरो NDFBनि थाखाय खामानि मावग्राखौनो बेबायदि बुङोब्ला NDFBनि थाखाय सोर खामानि मावगोन, जोंसो खैफोदाव दं होननानैबो बुंथियो इउनाइटेड फरामनिफ्राय। बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि बिटिआर गोरोबथा जानाया फ्राय 5 बोसोर जाबाय, नाथाय NDFBफोरनि दफाफोरा गोलाव सम मावफुंजायाखैमोन आरो दैदेनगिरिफोरनि सायाव गोबां आसा दंमोन, नाथाय जोबथायाव जेबो राहा गैयैयाव बिस्वजित दैमारिखौ खावलायनानै आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगो हमहोदों। बे लेखायै इउनाइटेड फराम अफ NDFBआ 21 सेप्तेम्बर 2024आव लोगो हमनानै सावरायदों। बेनि उनावसो NDFBफोरनि खामानिया मोनफानि उनाव मोनफा जानायनि लामायाव फैदों, जेरै साख्रिनि बेलायाव 3rd आरो 4th ग्रेडनि थाखाय खथा बिनानै लाबोदों। आसाम पुलिसाव 2% खथा, जायनि लिस्टखौ गिबि मन्थ्रिनो हरनाय जाखाबाय। रन्जन दैमारिनि केसनि बेलायावबो रायजोनिफ्राय जेसेबां NOC हरनो नांगौ बेखौ हरदों। बेफोर गासैबो खामानियाव मदद होग्राखौ सोंखारियोब्ला बेयो ओंथि गैया होननानै बुंथियो इउनाइटेड फराम अफ NDFBनिफ्राय। लोगोसे बुंथिबावोदि NDFBनि बेफोर जेंनाखौ लानानै सावरायनाय समाव NDFB वेलफेयार एसोसिएशन आफादाबो जोनोम जायाखैमोन आरो बे आफादनि आफादगिरि रुजुगोराखौबो रावबो सिनाया होननानै बुंथियो। बिस्वजित दैमारिया NDFB नङिनि थाखाय NDFBनि खामानि मावनो मोन्थाय गैयाब्ला नोंसोर बे 4 बोसोराव मा मावनानै थाखो होननानैबो सोंथि खालामो। लोगोसे रोखा खालामबावोदि इउनाइटेड फराम अफ NDFBआ राजखान्थिजों जेबो सोमोन्दो गैया, नाथाय बिथांमोनहासो मा हिसाबै NDFB वेलफेयार एसोसिएशनखौ दादों, बबे लामाजों थांदों बेखौ बिथांमोनहा मिथिखागौ। रुजुग्रा मुसाहारिया गावनो TLCCनि मासिगिरि लोगोसे धोनसिरि ब्लक UPPLनि आफादगिरिबो होननानै बुंथियो। नाथाय NDFBनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गासैखौबो नांगौ। BTCनि CEM, डिपुटि CEM, मन्थ्रि, MLA, MP, गिबि मन्थ्रि गासैखौबो नांगौ होननानै बुंथियो इउनाइटेड फराम अफ NDFBनिफ्राय। रायजोआव मोसौ बेदर फाननायखौ बन्द खालामनायजों लोगोसे जानायखौबो बन्द खालामदों। बेनि उनावनो गोख्रों जादों पुलिस प्रशासना। मोसौ बेदर फाननायनि दायाव सासेखौ एरेस्ट खालामदों आसाम पुलिसआ। मुजिबुर रहमान मुंनि सुबुंखौ एरेस्ट खालामदों। रुपहि हाटनि सप्ताहिक बाजाराव गंसे हटेलाव मोसौ बेदरखौ फानदोंमोन मुजिबुर रहमाना। बेनि उनावनो खौरां मोननानै मुजिबुर रहमानखौ आसाम पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय मुजिबुर रहमाना फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा जोबोद दुखुथिया आरो मोसौ बेदरखौ हटेल, रेस्टुरेन्ट बायदिफ्राव बन्द खालामनायनि सोमोन्दै जेबो खौरां मोनाखैमोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। ग्रेटर कचबिहार एसोसिएशननि दैदेननायाव जरायाव रेल लामा जथेनाय हाबाफारि बानजायदों। कचबिहार रायजो दानांगौनि दाबिजों लोगोसे कच राजबंशी रावखौ संबिजिरनि 8थि फारियाव राव महरै गनायथि होनांगौनि दाबिजों ग्रेटर कचबिहार एसोसिएशनआ जरायाव रेल लामा जथेनाय हाबाफारि बानजायदों। बिथांमोनहा फोरमायथिदों दि मिरु सोरखारा कचबिहार रायजो दाफुंनानै होनायजों लोगोसे कच राजबंशी रावखौ संबिजिरनि 8थि फारियाव राव महरै थिसननो थाखाय गनायथि होनाय जागोन होननानै रादाय होदोंमोन, नाथाय दिनैसिमबो होआखै। बेनिखायनो मिरु सोरखारखौ मिथिहोनो थाखाय आरो मिरु सोरखारा गावनि रादाय होनायखौ लाखियैनि थाखाय रेल लामाखौ जथेनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों सोमावसारग्रा बिथांमोनहा। ओजोंहाय पुलिस प्रशासना थासारिखौ सामलायदों। रेल लामा जथेनाया दायनिगिरि, बेनिखायनो गोजोनै जाहाथे सोमावसारो बेनि थाखाय खावलायदों आरो रेल लामा जथेनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों पुलिस प्रशासना। नंखाय BEd डिग्री लानानै फोरोंगिरिनि साख्रि मावनायफोरनि सायाव नायबिजिरनाय जागोन। CIDआ गोख्रोङै नायबिजिरगोन नंखाय BEd डिग्री लानानै फोरोंगिरिनि साख्रि मावनायफोरनि सायाव। नगावआव गोबां फोरोंगिरिफ्रानो नंखाय BEd डिग्री लानानै साख्रि मावबाय थानायनि गोबां अजद फैदों होननानै फोरमायथिदों आरो बेनि सायाव CIDआ नायबिजिरगोन होननानैबो फोरमायथिदों। गुबुन रायजो जेरै बिहारनि मगध इउनिभार्सिटि, हारियानानि कुरुक्षेत्र इउनिभार्सिटिफोरनिफ्राय माखासे फोरोंगिरिफ्रा BEd कर्स खालामालासे रां होनानै नंखायै BEdनि सार्टिफिकेट लानानै फैनायनि अजद सिखांदों। बेनिखायनो जायफोर फोरोंगिरिफ्रा गुबुन गुबुन रायजोनिफ्राय BEd सार्टिफिकेट लानानै फैदों बिथांमोनहा जाहाथे गाव गावनि डकुमेन्टखौ जमा होयो बेनि थाखाय बिथोन होदों आरो डकुमेन्टफोरनि सायाव CIDआ नायबिजिरगोन होननानैबो फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।